बेखौनो इउज खालामबाय थायोब्ला लाइटआ कन्ट्रल खालामो आरो माने सेन्स खालामबाय थानांगौ खुलुमबाय गाइस जोङो दायो फैदों बर' बाजाराव आबैमोना मादि बन लाबोदों गाइस लामाया खाटारनाक बेथिंबो मैगं बेयो मा मैगं बुंले आब' मैगं नङा बे मा पापर नामा बुङो बे पापर नामा जायो बेना बेयो पापरनो गाइस नायदो दिन्थिनावनो नोंथांमोनखौ नै पापर लामाया डेन्जार बारायनायनि फैदों जोङो बर' बाजाराव औ ट्रेक्टर फैदों दखन थिं एसे नायनांगोन ना मालायनिखौबो एसे सोलोंनांगोन ना आब'आ सोलोंनांगोन ना दा आब'आबो गायबाय थादों ना दा बिदिनो मालायनि खर'खौबो नायनांगोन सोलोंनांगोन जिथिं ट्रेक्टर फैदों थांजागोन ना थांजाया थांगोन ना गारिया खोनायाखै लासै लासै बालि लाबोदों बालि बिथिंबो दङ पुरा बे बेसर बिबारनि दखना गाननानै मुस्लाय जानजियाव दैखौ लानानै ओइ लामाया दखन बैथिंसो थांनांगोन आरो माखिनियाव जे जों जानिखि बारियाव फैदो जे बिथांनि बारिया माखिनियाव दा जोंबो सिनाय मोना नालाय जे दा आबौआ फन खालामनो नागिरदों लामाया इदि सिदा दङमोनदां बिथिं माबा हाखर जालांबाय सिदा लामाया मोननै गाइस बिथिं थांनांसिगोन दा बेयाव पुरा पुखुरि बायदि जाना थाबाय बिथिं दुब्लि आच्छा थांजायो न बिथिंनो सिदा न बे मोजां जायासै मान बिथिंनो जाबाय आरो साननैनि उनाव फुननो जासिगोन बेयाव माबा माबि गायगोनदां सां बरियायै बानायनानै दिनदो वा गारियाबो हिलु बे मोजाङानो जादों बेनो आरो ना मटरा मटर बरिया जादोंथ' मटरा गायनाय समावनो अखा मोननो हाबायना आब'निया बेनिखाय मोजां जायासै बिथिंनिया पुरा मोजां जादों दायो ओंखारनोसै नायनोसै खुलुमबाय जोंनि बेबो बरिया जादों मटरा खायाखै न' खानोथ' जायाखै दंफाङा मोजाङानो जादों नै मटरा बिथांनिनो बेयो माबा होदों नामा खाजागोन साइसआ दङ आरो बेबो पानिलाव मा गायदो माने आङो दा बर्तमान गोदानै बिलाथि गायबावबाय बेनिफ्राय मटर दङ बेनिफ्राय खाबाय थानाय बिलाथि दङ ओमफ्राय मुला बेदर गोजा आरो गुफुर बेबो दङ लोगोसे पानिलाव बेखिनियानो ओमफ्राय दा हा थियारि खालामदों आङो माबा खालामदों बहल गायनो बहल बेयो ना बैसाङा बेयो बिलाथि गोदानै गायदो गायगासिनो दं दिनै 15 दिन जादों दाउनि थाखाय ना एकदम माने मा होनना बुङो दाउस्रि दाउ एन'का जायो मटरखौ बिराद जायो आरो लोगोसे बिलाथि जायो मुला दंमोन बेयाव मुला दङमोन मुलाखौ फार्स्ट बेखौ फुबाय आङो मुला बेदर बेयावहा प्रथम आङो 30 थाखा केजि खरि मोन्दोंमोन बेखौ ओमफ्राय दा बर्तमान जिथु दङ 5 थाखा 6 थाखानि दारै आं फुवाखै दा दामा खमिलांबाय ना जि मैगंफोरा माने फार्स्ट दिहुननो हाबा एसे फैयो आरो प्रडाक्सन खालामनो हाबानो फैसा फैयो दायो जोङो नायनोसै बिथिं हाबलांनोसै बिलाथि दा खानो हानाय माने
बहल गायजोबगोन बेयाव भल ना बिथिंदि माबा दिरुंखौ होदो बिथिं माबा इथिं सायाव थांनो हानाय ना मानबानो हानाय नैबियो दा नैबेयाव आं पइन्टखौ चेन्ज खालामबाय माने पुराना पइन्टआवहा गायोब्ला बारा माने माबा फाइनाल रिजाल्ट जायो आरो ओंखायनो बेखौ नैबेयाव लांनानै थुहैफिनगोन बे जेलानाखि गुटिया बेरगोन गायाखै गायगोनसो माने हाखौ टेर खालामना दोनदों आरो बेनिफ्राय बे हाग्राखौ मुलि होनानै लाजोबदों आङो बेवहाय मोननै रोखोमनि मुलि होदों आङो मोनसे जाबाय गुदि राननाय मोनसे जाबाय इमारजेन्सि बिलाइ राननाय बेनिफ्राय बे हाया जेलानाखि साफा जागोन ना बाहाय जोङो हासार थासार होनानै ओमफ्राय ट्रेक्टर फिसाजों एवना होगोन आरो ट्रेक्टर फिसाजों बे मोनसे सुबिदा आरो ट्रेक्टर फिसानि थाखाय हेन्ड ट्रेक्टर हाया हेन्ड ट्रेक्टर हाया माने साफा जागोन बियो थैजोबगोन बे हाग्राया थैजोबगोन न जेट नैबेबायदि जाहैगोन आरो नैबे हाया बिदि बिदि आब' नायदोंना नायाखै मैगं बारिफोरखौ मोजाङै नायदों माबा दिसि बानलु गायनो होननानै आं बे बुस्थुखौ लाखिना दोनबाय थादों खुलाखै दिसि बानलु गायगोन होनबाय दा मा होनना बुङो हादानथिं थायोनो बे बानलुआ दा बे जोलैखौ आं मानसिफोरनाव कालेक्सन खालामगासिनो दं मोनग'नो हायाखै दा जोलैखौ मोनबा नांगो माने बिट बानायनानै फुलिखौ बानायसिगोन आरो 1 मासनि गेजेराव गायजायो नालाय 1 मासनि गेजेराव बे बिलाथि ना खानानै दोनदों खानानै दोनदों आङो मेडिसिन इउज खालामाखैमोन खिन्थु ब्लाइटआ हमनायनि दारै बिराद ब्लाइट हमबाय हायासो दाख्लै सानैसो ओंखायनो आङो दा गोथाङाव खानानै बेखौ मेडिसिन इउज खालामनानै दिनै माने स्टार्टिं खालामना नायदों आं ट्राइ खालामनो नागिरदों बाद बाखिया गोमोनावनो खाजोबदों आं माने क्वालिटिया मोजां ओमफ्राय आंहा मोनसे भुल मावखादों बेहायनो स्टार्टिङाव नैबे खुन्थिया गोरलैनिफ्रायनो जाबोनांगौ आरो बियो गोरलैनिफ्राय जायोब्ला अब्लानिया खानायावहा बिफाङा सिदा फैयोनो दा आङो जेलानाखि सानसे बे कालि फुजायाव अखा गोलैदोंमोन ना बहुद दै गोजामोन ओमफ्राय बिनिफ्राय हायाव हाबनो हाया 15 दिन थानायनि दारै बे हाया दंफाङा बेबायदि हायाव मानबाय आरो माननानै उनावहा दैखांनांगौ जाबाय आरो बेबायदि ओमफ्राय दिरुं खादोंमोन हायासो नैबे मोनसे मिक्स आरो ओमफ्राय दा बर्तमान थेवबो थाइसे थाइनै फैदों खिन्थु ब्लाइटआ बैथिंगालि बांसिन हमबाय आरो बैथिं साइडआव ब्लाइटआ ओमफ्राय मार्केटआबो दाख्लै साननैसो बिराद गाज्रिमोन ना नै मैयानिफ्राय एसे फैदों आरो मार्केटआ ओंखायनो दा एसे इन्टारेस्ट होनांगौ जालायबाय बाहाय ओमफ्राय गोदानै माने स्प्रे खालामफिनदों मुलिखौ माने इउज खालामफिनदों आरो खैथामान फिथाइफोरखौ लाखिनो हागोनदां होननानै ओमफ्राय बेखौ आङो 15 दिनसोनि गेजेराव थिखायजोबनोसै बेखौ ना 15 दिननि गेजेराव थिखायनानै पानिलाव बैसां गायजोबनोसै बिथिंनियाथ' दंफाङा थैलांबाय नुनो ब्लाड हमनानै हायासै बिथिं साइडनिया थैलांबाय ब्लाड हमनानै नोंथांमोना मिथिबाय जे दिनै जोङो नायनो फैदों बर' बाजाराव बिथिं नै बिदि दिरुंजोंबो खानानै दोनदों बेनिफ्राय ब्लाइटनि मुलि होनांगौमोन आं रोङाखै नालाय दासो जास्ट सासे मानसिनिफ्राय मोजां खेथि मावग्रा मानसिनिफ्राय मोनबाय माने ब्लाइटनि थाखाय मोनसे मुलिखौनो इउज खालामबाय थायोब्ला ब्लाइटआ कन्ट्रल खालामो आरो माने सेन्स खालामबाय थानांगौ सेन्स खालामबाय थानांगौ आलुआ मोजां जादोंसो सेन्स खालामबाय थानांगौ बेखौ माबा बोनानै गायनाय आङो रुल बोनानै गायनाय रुल बोनाय माने सिन बोनानै लाइनाव गायनायमोन आरो गोरलै समाव नायनो खोब मोजांमोन रुल बोनायाव ओमफ्राय दा फुयै बिदिनो दंबावो बाजार मोजां नङिनि दारै माने फुनाय जायासै बोरायाखै नङा होमबासो माबाया सेहेराया बिलाइया राबाय बेदरा रायाखै नै बेदरा गोरलैयानो गोरलै बरिया ओंखायनो आं माखासे नोंसोरनो खानसै जानो जोंनो बहरलायनो आलुबो एसे गायदों नै आलु जानो आन्था गायदों आलुखौ दायो मुला फुनानै होबाय जोंखौ ओमफ्राय ब्लाइट जानानै माने खम परिमानै खाजायो आरो बे गेसेङैनो फिथाइया नोगोद जायो ओमफ्राय खानायावहा दंफां जेबो नस्थ' जाया गेसें गायनांगौ न' एसे बांद्राय गेसें नङा जि मिडियाम दङ बेनो आरो जिमान गुबुं गायगोन
ओमफ्राय खनसे खाबाथाय मटरखौबो नु बांद्राय गेसेंबो नङा नै एसे मिडियामयै गायनांगौ नु अब्ला प्रब्लेम जायानो जे दिनै जे बेयाव फैनानै जे एसे जोंबो मिथिबाय जे मादि मटरखौ होनांगौ बेजों लोगोसे गायना होबाय आरो आं बुंबाय थांनाय बोसोरनि गुति मेट थांखाबाय बियो बेरा होननानै बुंबाय आं आरो बेरब्लाबो सेवगोन दा नोंसानि हागिना मानियाब्ला मा खालामखो बियो गायना होजोब्बाय हाजिराखौ लानानै जेलानोखि गायो बेगरा ओंखारो दंफां ओंखारो थैयो थै लास्टावहा नैबेनिफ्राय नैबेखिनियामोन आरो दुखु नांनानै आरो एकदम माबाखौ साफा निरायजोबनानै गोदान थुफिनजोबना होबाय आरो नङाबा हबैजों लोगोसेमोन आरो बिथिंनिया थांनाय बोसोरनि आरो ना बे जुलिया थांनाय बोसोरनि गुति थाबावदों बेखौ थुना होबाय थुना होनायावहा माने बिफाङा थैजोबदों आरो ओमफ्राय गुतिया माखासे सेवदों ओमफ्राय गोदानै गायफिननानै दा बेखिनिया जाथ'ना दङ दा बियो बारायबावगोन दंफाङा गोरलैसो दंफां बियो बेबो मटरानो न' बेबो मटर बेखौ खाबाय बे बेलेगनि बे बेलेगनि बिदि बेलथायलांबाय थायो बिदि बेलथाय थांनाय बोसोराव आंनिया बिदि जानाय जायगायानो गैया बिदि जानाय लोगो लोगो बै माखासेया गोरायानो थाबावो ओमफ्राय माखासे ब्लाइट जायो बै दा पक्सिन जाबायना हाबजाबाय अबेबा दानाया बायबाय बेबायदि जायो बिराद नस्थ' जायो जे बांद्राय माबा गायबायनो बिनिया गुबुंद्राय जाबाय बहुत गुबुं फिथाइयाबो खम खिन्थु दंफाङा नुयो न' दंफांखौथ' नुयो दंफां नुयो फिथाइखौ बे बांद्राय एन्जर खुरबायना गासै गेसेंब्ला फिथाइयानो गोथायो आरो होदोंमोन जाय जायाखौनो थिग गैया दाबो बेखौ गायफिननांगौ दङ फान्थाव बे बान्थाव फुलि मा साइसाव बान्थाव गोथां दुब्रुआ बान्थाव गोथां दुब्रुआ गायनो होननानै दोनबाय थादों आङो ओमफ्राय आं बे पानिलाव फानबाय थादों ना पानिलावखौ फानबाय थादों बिदि खेथि मावनाय जायगायाव फैबा मानेथ' मोजाङानो नांदो जोबोद मोजां नांदो बेयो मैयासो लांदों आं माखासे दा सानथामदो माने बे आंनिया 3 काठाल' हाथ' 3 काठा हायाव सानथामदो माने 40टा 50टा बिदि खायो आरो आं थांनाय सप्तानैसोनि बाजार बायदिब्ला गाज्रिमोन खिन्थु मैयानिफ्राय रेटआ बारायनाय हिसाबै आरो आं बेखौ गोदानै जोथोन लानो गोनां बाध्य जादों मार्केटा माने एसे गोजौ थानाय ओंखायनो आङो सप्ता खनसे दै होयो दै होनानै ओमफ्राय खननै स्प्रे खालामो आं एम्फौनि दारै खननै खालामो सानसेयाव सप्तायाव बे बुस्थुआ केजि सिस्टेम लायो ना बेयो केजि सिस्टेम बोसोर मोननै थाङोना बे बोसोर मोननै थाङा नों दा बिनि सायाव होयोब्ला लोगो लोगो बेलेग होयोब्ला बे 1 बोसोरनि थाखाय सोलिबावगोन आरो ओमफ्राय नों ओरैनो जेबो होआब्ला सान्दुंनि ताप आरो बेनिख्रुइ लाइलन मोनसे दङ नामा जों बेखौनो इउज खालामो लाइलन थानो हागौदां जों नायाखै दिसुन बेयाव बेसेबांसो जादों 3 कथायाव 3 कथायाव प्राय 7 केजि 8 केजि बिगायाव मथा मथि 10 केजि आरो केजियाव बेसेबां लायो केजियावहा बियो दा 70 केजियाव लकडाउनाव 120 100 टाका होनानै जोङो आङो 100 टाकाहै मन्टुनिफ्राय लायनो गोनां जादों बै कासमारि माबाया ओमफ्राय 1 बेगमोन 25 केजि बिदिनो रानलाजोबना होबाय बेखौ मा खालामगोन दा बेखौ जानो पानिलाव जानो आरो थाइसेबो र' बायलानो गोनांनांगोनलै कासमारियाव थाइसे जादो बेसां थाइसे गैदो गोरलैसो गोदान ना बेखौथ' ब्लेडजों माबा खालामो न' ब्लेडजों हायो बेखौ ओमफ्राय हानायावहा मोजां जायो ओरैनो सिखाफोरजों हायोबा बेलेगाव रिएक्सनबो जानो हागौ ओंखायनो ब्लेडजों हानाय जायो फाननाय समाव
बिलाथिखौ थाइनैसो गथाय मैगंखौ लांनो जासिगोन दा आबौनि जङाय आबौआ बिथांखौ जंनाय जायो नु हा भागिन जाबाय भागिन जङाय बेनिफ्राय आङो बिथांखौ गुमै जागोन जे गुमैनि जानिखि जों आब'जों जों जानिखि नोंथांनि बागानाव जे खेथि मावनायखौ नायनो फैनायाव जोबोद माने मोजां नांदो जे नोंथाङा जि ओरैबादि जे खस्थ' खालामनानै मैगंफोरखौ गायदो जे जों नुनाय लोगो लोगो बेयाव फैनाय लोगो लोगो फिलिंआ एकदम मोजां नांदो आरोना बेयाव फैनाय लोगो लोगो जे ओरैनो गुमैया जे बेफोर मावनायखौ खय बोसोरसो जाबाय मावनाया आङो मथा मथि बुंनो थाङोब्ला दानि गोदान प्रडाक्सन मावनायावहा नैबेखिनिया हाबदों नाथाय बिनि आवगोलाव जोङो माटिलाव होनना बुङोमोन ना बे माटिलावा आजि प्राय 1990s निफ्रायनो आङो मावबोदों आरो 1990 बे समाव बिनि मार्केटआ थाइसे थाइनैल' केजिमोन आरो पार केजि ओमफ्राय बे समाव प्रडाक्सनाबो मोजां जायोमोन बे माटिलावा जों सारा जायगायावनो जों फानबाय मराधनसि बाजाराव बे लावा ओंखारामोन जोंखौ लांनाय लोगो लोगोनो माने बयबो बेंनानै आलासि लावनानै बायोमोन आरो बिनिफ्राय आङो 3 बोसोर तेजपुर मिसन सारिआलियावहा मार्केट खालामहैदो बे माटिलावखौ लांनानैनो ओमफ्राय शिलं साप्लाय खालामदो आङो सानै हिन्जावसाफोर दंमोन शिलंआव लांग्रा बिसोरनोबो बोसोरसे एकदम लकडाउननि आगोल आरो लोगोसे लकडाउनथ' नंला जेनेबा शिलंआ जेलानिखि खैला खुलिबाय थादोंमोन बे समाव खैला दानग्रा मानसिफोर बहुत दंमोन नालाय बिसोरो गारि माने लाङोमोन आंबो हैबाय थायोमोन आरो ओमफ्राय बिनिफ्रायसो माटिलावनि साहिदाया खम जाबाय आरो अल माने माबायावनो गोसारजोब्बाय बियो बेनिफ्राय जोङो दा गोदानै हाबलायबाय बैसांनि खामानि दा बैसांनि खामानिया आजि आं बाहाय बारा गोबाव जायाखै 4 बोसोरल' जादों 4 बोसोराव 1 बोसोराव पटल गायदोंमोन मोनदों सेकेन्डनिफ्राय आं बेबायदिनो हानि खामानि नैबे मटर आरो बिलाथिया बुंनो थाङोबा देग्लायसो स्टार्टिं आरो ओमफ्राय बाद बाखि पानिलाव पटल आरो मटर बेखिनियाव सोलिबाय थादों आरो बेनिफ्राय आङो नैबे आंहा मोनसे हन्डा दंखायो हन्डा नैबेजों आङो फिसा हन्डा बेयो दै बोखाङो आङो दै बोखांनानै गेजेर गेजेर दै नांगौ साप्लाय खालामो बेनो आरो दे गुमैखौ नुनानै जोबोद मोजां नांदो मानो होनोब्ला जे जोंनि बर'नि गेजेराव बिदि खेथि मावनाय बुहुत खम जे गुबुन हारिफोरा दा सेरें मुस्लिम बेफोरसो एकदम बेफोराव बुहुत माने ना जे नुनाय लोगो लोगो जों बुहुत मोजां नांदो जे गुमैया जे बिदिनो मावनो हाथों होननानै आं इसोरनि खाथियाव बर बिदों जे नोंथाङा जे आरोबाव जे बिदिनो मावलांनानै जे मावनो हागोन होननानै आं इसोरनि खाथियाव बर'नो आब' मादै नांदो आब' फैनानै बेयाव मोजां नांदो न' गुमैनि नामासो मामोन खिन्थानाय सनाराम कसारि थेंक इउ गुमै दायो गुमैया जोंखौ बिलाथि होबाय बेनिफ्राय मुला होबाय आरो पानिलाव होबाय बहुत थेंक इउ मैगं होनायनि थाखाय खुलुमबाय गुमै दे गारि फिदिं थांनोसै गुमैनि ना बेबो बेबो आंनि जानो आन्था फिसा जानो आन्था बेखौनो स्पेसियेलि माने लांखांबाय लांनानै दा बेखौनो बाया नांलानानै गारना बेखौनो ओंखारबावगोन आरो दामाखौबो बुंफैबाय नालाय ना 100 थाखा केजि सिबिङा ना एसे गुज'नायथिं थांना मायाखै आरो एसे जाबाय 네, गुमै थाथ'नो दे खुलुमबाय दे हागोन सिन्था गैया नामाया हायो देग्लाय दैया